खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं गसाइगावआव BPF दोलोनि दोलोआरि मावथिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारिजों लोगोसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादों। मैया गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव गसाइगाव जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि दैदेननायाव दोलोआरि मावथिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव मिरु आमसुनि लेङाइ आफादगिरि रफिकुल इस्लामजों लोगोसे UPPL कंग्रेस आरो गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय 1000निबो बांसिन BPF राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे जयनिं हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA रबिराम नार्जारीजों लोगोसे गोबां BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां BPF राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बे हाबाफारियावनो मानगोनां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार लकसभा बियाबा देरहाबाय दिनैनि बादिब्ला रोखा जाबाय। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि BPF दोलोआ लकसभा बिसायख'थिखौ रावजोंबो एलियेन्स खालामालासिनो गेलेगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं मोन 30सो सेल्फ हेल्प ग्रुपनो एग्रिप्र कम्पानिनिफ्राय मिनि राइस मिल रानदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली ब्लकनि नब्लाङाव PNRD बिफाननिफ्राय मोन 30सो सेल्फ हेल्प ग्रुपनो एग्रिप्र कम्पानिनिफ्राय मिनि राइस मिल राननाय हाबाफारि मावफुंदों EM रन्जित बसुमतारीजों लोगोसे BDO कुमुर नार्जारीया। बे हाबाफारियावनो बिटिआरनि EM रन्जित बसुमतारीयाबो बाहागो लाफानानै सुंद' मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राफोर फोसावलांनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे नुनो मोनबावदों दि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा क'क्राझार बालाजान थिनालियाव परबतजरा गसाइगाव क'क्राझार आरो चिरां महकुमानि सिङाव थानाय मोन 1700 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो EM उरुक कुमार दे, रेवरेवा नार्जारी आरो UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। बिजनीआव 3 मैहुर खालामग्रा हमदों। बिजनीनि फानबारि हाग्रा बिफाननि जाफुंसारनाय अपारेसनाव सिलाइजों लोगोसे 3 मैहुर खालामग्राफोरखौ खानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फानबारि हाग्रा मावख'नि हाग्रा बिफान आरो फानबारि पुलिसनि जथाय अपारेसनाव 3 मैहुर खालामग्राफोरखौ हमनाय जादों आरो मैहुर खालामनायाव बाहायनाय गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ, बायदि रोखोमनि हाथियार आरो हाग्रानि जिब-जुनारनि गुबुन गुबुन जायगा हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय मैहुर खालामग्राफोरा जाबाय लारुगावनि थागिरि धनसिं गयारि 25 बोसोर बैसोनि, अशक ब्रह्म 27 बोसोर बैसोनि आरो बेरग' मुसाहारि 40 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। गोबाव समनिफ्रायनो मैहुर खालामग्राफोरा मानास हायुङारि पार्कआव हाबफैदोंमोन आरो मै आरो गुबुन गुबुन हाग्रानि जुनारफोरखौ बुथारनानै मोनसे गिदिर बेदरनि फालांगि खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। साननै सिगाङाव सासे सुबुङा मैनि बेदर फाननो थाखाय दर-दाम खालामगासिनो दं होनना खौरां मोननायनि बिथायाव हाग्रा बिफानआ मैहुर खालामग्राफोरखौ खानो हादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं PM नरेन्द्र मदिया आसामाव आहम जेनेरेलनि खामानि मुसुखाखौ बेखेवदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया सुनिबाराव सानजा आसामनि जरहाट जिल्लायाव गावनि फबनाय थावनियाव आहम जेनेरेल लाचित बरफुकननि 125 फुट गोलाव ब्रन्जनि मुसुखाखौ बेखेवदोंमोन। बेखौ 16.5 एकड़आव गोसारनाय ओनसोल हलंगाफाराव लाचित बरफुकन मैदान जौगाखां मावखान्थियाव बेखेवनाय जादोंमोन, जायखौ दावबायारि थावनि महरै जौगाहोनाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे मुसुखाखौ 214 कौटि रांजों लुफुंनाय जादों होनना मिथिहोदों। लाचित बरफुकनआ आहम साम्रायजोनि सासे गेदेमा रौनिया बिथोनगिरिमोन जाय 1671 मायथाइनि सरायघाटनि दावहायाव बिथांनि दैदेननायनि थाखाय मिथिजायोमोन।
बिथाङा बे दावहायाव सेथि राजा रामसिंह सेथिनि दैदेननायाव मुगल सान्थ्रिफोरखौ फेजेनदोंमोन आरो बिसोरखौ आहमखौ लाफिननो थाखाय मोनसे फेलें नाजानायखौ फेलें खालामदोंमोन। लोमजानायनि जाहोनाव 49 बोसोर बैसोआव दावहानि बोसोरसे उनाव रुंसारि जाखांनायनि उनाव बिथांखौ हलंगाफाराव मैदान आहम राजफोलेर आरो गेदेर फोलेरफोरनि थाखाय गोथै फबग्रा थावनियाव फबनाय जादोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।